चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि फ्राय 100निबो बांसिन लावख्रिगुरि गामि आरो बेनि खाथि खाला थानाय गामिनि फ्राय 100निबो बांसिन इउपिपिएलनि सापर्टारफोरा रेशन मोनाखै डिलारनिफ्राय। जेब्ला बै बिथांमोना डिलारनियाव थाङो अब्ला डिलारनि सुबुङा चेयारमेननियाव थां होननानै हगार हरो, चेयारमेनासो मिथिगो होननानै फोरमायो डिलारा। जेब्ला चेयारमेनाव थाङो चेयारमेना अब्ला डिलारासो मिथिगो होननानै बुङो। जायफोर बिथांमोना रेशन मोनाखै बिथांमोना जाबाय इउपिपिएलनि सापर्टार जानो हायो। सन्देह खालामनाय जादों जे इउपिपिएलनि सापर्टारनि थाखाय बिपिएफनि मानसिफ्रा बिपिएफनि सोरबा बिथांमोननो माइरं रेशन होनायखौ बन्द खालामना होनाय जादों। बिथांमोना 10 बोसोर 15 बोसोरनिफ्रायनो रेशन मोनबोबाय थादोंमोन, नाथाय हरखाबै लकडाउननि सिगांनिफ्राय बिथांमोना रेशनखौ मोनाखै। बेनिफ्राय आरो बांसिन दुखुनांथाव बाथ्रा जेबो थानो हाया। आच्छा, नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा कृपाजित बसुमतारी, गामिनि मुङा लावख्रिगुरि, ब्रेकेटआव हाथिसार, आरो बेजोंनो लोगोसे डिस्ट्रिक्टनि मुङा जाहैबाय चिरां, आरो बेजोंनो लोगोसे पस्ट अफिसनि मुङा जाहैबाय देवसिरि। बेवहाय नोंथांमोना मानो ज' जादों? आच्छा, जोंहा बेहाय मोनसे ज' जानायनि मेन खारनानो जाहैबाय जोंहा माने जोंनि बे दागारि एलेकायाव जोंहा गोदोनिफ्रायनो जोङो रेशन कार्डजों जोङो माइरं जायोमोन नालाय। दा बे हिसाबै जोङो बे जोंनि जाबाय थानाय जिथुनाखि जोंनि रेशन कार्ड, बे रेशन कार्डआनो जोंहा 217 जन जों दानजादोंमोन। दा बे 217 जन दानजानाय जोंनि बे रेशन कार्डनि गेजेरनिफ्रायनो माखासेया बोरैबा खालामनानै चेयारमेनजों रायलायनानै आरो डिलारजों बोरैबा आरो गावबुराजों माखासे कनफार्म खालामलायनानै दिनै माखासेया मोनजाबाय। नाथाय दिनै मोनजानानै खिन्थु जोबनायाव माखासे जोंनि दा थालांबावदों। जोंनि थालांनाया गैयाबाबो 140 जन बायदि दङ, आरो बे 140 जन बायदिनि गेजेरावनो जों बर'ल' गैया, जों बेयाव माखासेल' दङ, माखासे गैजोबा गुबुन जाथिफोरबो दङ। अब्लाबो आङो बिसोर फैजोबाखैब्लाबो खबर होनो हास्लाबाखैब्लाबो आं गुबुनखौबो लोगोआव लाफानाय जाबाय। 140 जन बायदि। आच्छा, डिलारनि मुङा मामोन? डिलारनि मुङा जाहैबाय रमेश कार्कि। दा बे जों रमेश कार्कि होननाय डिलारनावनो, बे डिलारानो जोंनो माइरं हरोमोन नालाय, जोङो बिथांनाव थांनानै जोङो बार खबर लाहैबाय। बे लकडाउन समाव जोंना मानो रेशन कार्डआ दानजाखो होननानै। दाना बेबायदि बुंनायलाय जों खबर लाहैनायाव बुंबाय, बिथाङा लकडाउन जाजेननायनिफ्राय मास मोनसेसो थानायनि उनाव आं खालामफिनना होगोन, आं कारेक्सन खालामगोन, नै फर्म सफैदों, नोंसिनि भट आइ कार्ड माबा माबि डकुमेन्टस लानानै फै होननायखाय जागोन होनना बुंफिननायखाय जोङो बयबो लोब थांनानै जोङो रमेश कार्कि बिथांनाव डिलारनाव जोङो फिलाप खालामहैदोंमोन। नाथाय फिलाप खालामखांनायनि उनाव जागोन होननानै जोंना बे रमेश कार्किया बा आरो बे डिलारा बुंदोंमोन। नाथाय दा सिगांनि बुंनाय रावाव गुबुन, उननि बुंनाय रावाव बिथांमोना गुबुन बुङो आरोखि। दा बेखौ लानानै नै दाख्लै सिगाङाव बुंबाय, खेबथामसो आंनि खबर लाहैनायाव बेहाय बुंबाय डिलारा, नोंसोरो माइरंखौ मोनजायोब्लाबो बे लकडाउना खुलिबासो मोनजाहैगोनलै, नङाबा मोनजानाय नङा, बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। ओमफ्राय दाना बिदि होननायखाय आरो नै दाख्लै उनाव नेक्स्टआव सोंहैबावबाय आं, बेहाय जाहरलायबाय जुन मासावबो मोनजाया, जुलाइ मासावबो मोनजाया, आगस्ट'आव मोनजागोन। आरो बेहायबो आगस्ट'नि गेजेराव बोरैबाबा नोंथांमोना माइरंखौ मोनजायाबो जानो हागौ, बेबायदिसो बुंहरदों आंनि सिगाङाव। दा बेखायनो आं सानदों जे जोङो बेबायदि लकडाउन समाव जुदि जोङो बेबायदि माइरं दानजानानै जुदि जोङो राननानै थानांगौब्ला बोरै जागोन। दा बेखायनो आं बुङो, दिनै बे लकडाउननि समाव जोङो जेरावबो जोङो खामानि दामानि मोना। जों दा भुटान बर्डाराव जोङो रायजो जानाय, बे जोङो भुटानाव खामानि मावना जाहैनोबोसो भुटाना बन्द'। दा बेखायनो जोङो ओरैबो खामानि मोना, ओरैबो खामानि मोना, जेरावबो जों हाजिरा मोना नालाय, जोंहा जानाय लोंनायाव बिराद समस्या जाबाय आरो। दा जोंनि समस्यायाव ओरैबायदि समस्या जादों, जोंनि गेजेराव नै गोबां मानसिफोर दङ, आंजोंनो लोगोसे दंफायो, बिसोरबो आं मोनजायाखै। दा बेखौ लानानै आं सानदों, बेबायदि लकडाउन समाव जेबो हाजिरा खामला मोनैलाय जानायनि समस्यायाव जोङो ओरैबायदि जाबाय, सोरबाया जोंनि गेजेरनिफ्रायनो जोगोनारखौ रुनानै जानांबाय, सोरबाया सेरनै सेरथाम माइरंखौनो सानब्रै सानबा जानांबाय, सोरबाया थालिर फिथाइफोरखौ रुनानै जानांबाय। बेबायदि अबस्थायाव जोङो बिराद खस्थ'जों जोङो सहायनानै जानांबाय आरोखि। दा बेखायनो आं सानदों बयनिबो जानानै जोंनि बे रेशन कार्डआ दानजाथावना नङामोन। आरो जुदि
बे रेशन कार्डआ जुदि जोंना नेटआव हाबाखैब्ला दानजानांगौमोनब्ला गोदोनिफ्राय जों माब्रै मोनजाबोखो सोरबाया जोंजों लोगोसे बा आंजों लोगोसे दा बे थानाय जायगायावनो दं सोरबाया गोदोनिफ्राय जानानै दासिमाव 40 बोसोरसिमबो जानाय दं जोंनि बेहायनो आरो आंनियाबो नैबेनो रेशन कार्डआ नै नायनो हागोन बेहाय आंनि हिन्जावनि नामा लाइमोन बसुमतारी आंनि हिन्जावा फैयाखै उसुबिदायाव फैस्लाबनो हायिलाय आंनो आंनि हिन्जावनि जानानै आं गसंनानै बुङो आंबो रेशन मोनजायैया मास मोनथाम जाबाय आरो बे जे बिसोर जे बुंदों बा डिलारा जे बुंदों नोंसिनि रेशन कार्डआ नेटआव हाबाखै एसे दानजाबाय बेखायनो नोंसोरो रेशनखौ मोनजाया होननानै जे बिथांमोना बुंदों जुदि बे रेशन कार्डआ जोंनि बे गासैबो थानाय रेशन कार्डआ जुदि गोजौआव हाबाखैमोनब्ला जों माब्रैथो इसिबां गोबावनिफ्राय माइरं मोनजाबोखो बे जोंनाव मोनसे कुइसन्स एबा सोंनाय फैदों दा बेखायनो आं सानदों जुदि सरकार थासेयावबो जुदि सरकारजों जोङो बेबायदि थगायनानै गादब जानानै जुदि जोङो दोनजाबाय थानांगौबा बियो आंनि थाखाय बा बयनिबो थाखाय जुक्ति जायाखै आं बेखौसो नुहुरदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै सरकार थासेयावबो जोंखौ सरकारा नायैलाय आं मोनसे खोथाखौसो आं खावलायनो लुबैनाय जादों बे आंनि खावलायनो लुबैनायानो जाहैबाय जेरै जोङो दा बेयाव जों साबेसे दं जों गासिबो जों UPPLनि जोङो सापर्टार गोजाखा दा बे हिसाबै जोङो UPPL खायसे ना माखायसो जोंखौ दाननानै बिदि सैमा बायदि खालामखो जों बेखौ मिथिला सिंनि खोथा सिंनि बाथ्रा दा बेखायनो आं सानदों गोदो एबसुआव थानाय समावबो जोंना प्रमद बर' सारा हारिनि जानानै बर'नि जानानै मोजां खामानि मावबोखादों आरो दा बिथाङा UPPLआव फैबाय UPPLआव फैनाय समावबो बिथांखौ जों मोजांखौनो मावनाय नुदों दा बे हिसाबैनो प्रमद बर' सारानो जाहाथे बे दानि सलायबाय थानाय मा होनो जाहाथे गभर्नर बे गभर्नरखौ लानानै जाहाथे सिङाव मानो बिदि जाखो आरो जोंनि रेशन कार्डआ मानो नांथानानै थाखो बेखौहाय मावनानै बा खालामनानै होनो बा सेकेन्ड खालामनानै होनो अननायनि गेजेरजों जाहाथे प्रमद बर' सारानो जोंनि गरिब गुन्द्रानि जानानै बिथाङाबो बा प्रमद बर' साराबो जोंनिनो बर' हिसाबै जों बर'निनो आंगो बर' होननानै जाहाथे खामानि मावनानै होगोन आं बेखौ हास्थायो लुबैयो आरो प्रमद बर' सारखौ जों मान होयो बेखायनो आं बिथांखौनो जावले जावले आं खावलायनाय थाबाय प्रमद बर' सारखौनो जाहाथे अननानै प्रमद बर' सारा टरन्ट' जोंनि बिसिम फैनानैबाबो बे खामानिखौ मावना होगोन आं सारनिसिम मान होनायनि गेजेरजों आसा थाबाय आंनि नामा रिना रानि बसुमतारी आं 2 नं फुलबारि गामिनि आंनाबो खारा दानजादों आरो आंनि लोगोफ्राबो दानजाजोबदों सिगाङाव आं माइरं मोनजायोमोन अनेक गोबाव जाबाय माइरं मोनजानाया दासो 3 मासनि गेजेराव आं माइरं मोनजायाखै नैबे लकडाउन समाव चेयारमेना होनदों माबाया डिलारा होनदोंमोन चेयारमेन मेम्बारनि आखाइसोमोन चेयारमेन मेम्बारनि आखाइ दंमोन बेहाय होननानै बुंदों जों ज' थांदोंमोन लोगोफोरजों ज'नो बेबायदि होननानै बुंदों आरो चेयारमेन मेम्बारनि आखाइ होनना बुंदों डिलारा ओमफ्राय बेबायदिनो जोङो थांबाय थाबाय लेखा एरि फर्म गासिबो डकुमेन्टस बिजोबनायखाय जों डकुमेन्टस गोदान हैजोब्बाय फर्म फिलाप खालामजोब्बाय गासिबो डिलारनि आखाइयाव होबाय दिनैसिम मानो सौफैयाखै माइरङा मालाय डाबल मोनजागासिनो दिनै नै खननैनि मास मोननैनि होदोंनो दिनै 40 केजि 20 केजि मोनग्राखौ 40 केजि होदोंनो 25 केजि मोनग्राखौ 50 केजि होदोंनो जोंहा गैया जों राननानै थानाय दिनै आंना फिसाया बेंगलराव दंहैयो बोसोरसे जाबाय आं हारसिंसो दङ दा एसे नायना हरदो रायजोफ्रा आंनि मुङा रसमा बसुमतारी आं 2 नं फुलबारिनि डिस्ट्रिक्ट चिरां थानाया रानघाटा पस्ट अफिस देवस्रि जों रेशन कार्ड दानजानाया मास मोनथामानो जाबाय लकडाउन जाजेननायनिफ्रायनो जों दासिमबो रेशन कार्ड मोनजाया दानजाबाय रेशन मोनजायाखै आरो जों डिलारनाव सोंहैदोंमोन डिलारा बुंदों मेम्बार चेयारमेननि आखाइ दं होननानै बिदि होननायलाय जों चेयारमेनाव सोंहैबाय चेयारमेना बुंबाय जोंनि सिगाङाव आंनानो दानजादोंसो आंनि जेबो माबा गैया बे मेम्बार माबानिनो डिलारनिनो आखाइ दङ होननानै बुंनायलाय आरो डिलारनाव सोंफैफिनबावबाय डिलारा बुंबाय गोदान फर्म एप्लाइ खालामफिननांगोन होननानै गोदान फर्म एप्लाइ खालामफिननांगोन होननायखाय जोङो गोदान डकुमेन्टस बिजोबनायखाय फर्म गोदान एप्लाइ खालामना होफिनबाय आरो दासिमबो गैया मास मोनथामानो जाबाय जों फर्म गोदान होफिननाया आं फुलबारिनि 2 नंबरनि सुमन्थि बसुमतारी ओमफ्राय जों दानजानाया जों एखे गामिनि लोगोसे आरोखि जों दाबो जों बे लोगोसे मोनजायाखै दाबो जों 2 नं फुलबारिनि सुमन्थि बसुमतारी जों बिराद खस्थ' मोननानै जागासिनो दं आरोखि दैबो गैया अरबो गैया जों माइ गायनानै जानो मोना बिराद खस्थ' मावनानै जागासिनो जोंखौ मानो थाखाय दानखो जोंखौ लिंहरनाय हिसाबै जों
मा डकुमेन्टस बिदों बेखौ हैजोबबाय जोङो फिसाफोरनि नामखौ बिहरजोबबाय डकुमेन्टस जों जाम्बि जाम्बि जों जेबो हैनो रोङा गोदो फरायनायखौ बिदों बिसोरो डकुमेन्टस लाबो माबा माबि बिहरदों होननायखाय जों जाम्बिबाबो जों हैजोबबाय दा होनदों आरो बे डिलारनिया लाबोदो होननानै बुंदों नाममोनलाय रमेश खारखिया होनहरदों आरोखि जोंखौ नोंसोरो मास मोननैजों मोनगोन होनदों दा बिसोरो दाय थांबाबो जोङो दाय थांनाबो होनबावदों मा रमेश खारखारि फिसालाया डिलारनि फिसाला होनदों नोंसोर मास मोननै थानानै फैफिनदो होनदों होमबा जों मास मोननै थानानै जों माखौ जाबावगोन दस्रा मानसिफ्रा बोरै मोनजाबाय थाखो जों रावनिबो जों रेसन कार्डबो मोनजायाखै जोङो माइरं होना जाहोफैदों जोंखौ जों माइरं मोनजाफैयाखै नों माबा बुंबावगोन नामा आं फुलबारि 2 नं दुनालि गयारि आंहा दिन जाबाय आं मोनजायैया मास मोनब्रै जाबाय आरो गोदोनिफ्रायनो आं मोनजाखायोमोन 20 केजि माइरं गेजेराव 12 केजि मोनजादोंमोन दा मानो दानजाखो बेखौ आं दिनाव सोंदोंमोन सोरखारासो मिथिगौ आं जेबो बुंनो रोङा होननानै बुंहरदों होननानै आं खथ' फटक इदि फर्म लेखा बानायनानै भट कार्ड जिर'क्स खालामनानै रेसन कार्ड जिर'क्स खालामनानै न'आव नाम्बार जिर'क्स खालामनानै हैजोबबाय जोङो आरो ओमफ्राय नोंनिया बुरि पेन्सन मोनजाना मोनजाया मोनजायाखै मोनजाया आं बेखिनिखौ बुंनाय जाबाय आं दा मास मोनब्रैयानो जाबाय मोनजायैया थाङो आरो हरा